आरो सोनायखौनो लाबोबाय नै ना नङा आरो सोनायखौनो नङा ना लोंगोन जाया लोंदों सोरो आफाया लोंगासिनो दंबाय लोंनानै मासे गरम जादोंहाय खादाखौ लायनांगोन थांलाय थां गरम जादोंना नारें जानि नै लोगोफोर जोङो बिमा फिसाजो सानैजों नै बानलु सावना लाखाबाय इनिफ्राय नै सामब्राम गुफुर दङ ORS लोंदो दै लगायनाय गरम जादों नालाय बिनिखायनो नै न'नि नारें जुमब्राखौ खाबाय आरोना थाइसे जानोसै जोङो रादोंना रायाखैथाय मिथिला आरो दाख्लै जानाया मोजाङानोमोन राबायमोन खिन्थु गरमथार नारेंआबो थख्लुख्लु नै गोजा नारेंआ गोजा जार फैदो लोगोफोर लाइभआव दसे सोर सोर मा खालामदों लोगोफोर नै जोंहा बिमा फिसाजो सानैजों नारें जुमब्रा जानोसैलाय जासुलि मानैया जोंहा बिमा फिसाजो गोथावनो मा लिरखो सिनायहरला नै गोजाननिफ्राय मा आखरनि लिरखोथाय आं सिनायाखैहाय मा भाषा लिरदों संख्रिखौ सोलाबाय थानाङा नामा बरिया टेस्टि जानोसै आरोना जोङो बिमा फिसाजो सानैजों गोथावनो लोगोफोर नायलाय मामिया एकदम ओरैबायदि जासुलि बिमानि फिसाजो नालाय ओंखायनो जासुलि जाबाय हामा नामा हामा बुंबा खोथा मानिनांगौ ना नै गामलायाव हानानै दोनजोबदों ना गरम जागोना जायाखै नोंसिनिथिंजाय लोगोफोर ओरैबायदि गरम जोंना गगामुगाव
लाइना थांलायबायहाय गरमाव बोरैबा गरम जाथारदोंना मामि गरम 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 हयसे थाबखौनो जिंखांथाराहाय जानो लुबैनाया हाथारला हो कारेन्ट थांना होबाय लोगोफोर गरमनो र' दलद था इमान दिस्टार्बलै मा बेयाव दोनहरनां खैसिनि गोजा गोजा नोंनि महरालाय गोजा गोजा होननायसो जादोंहाय गोथाव मोदोमथारदोंहाय नै लोगोफोर ओरैबायदि टेस्टि गोथाव सान्दुं गोसायाव जि गोथाव जानोसै बिमा फिसाजो आयो खुदै गलायलायबाय बाला मामियाथ' माबा बिगुरखौ मानि सोलालायलांबाय सोलाबावनो जारलासोहाय सोलालाबायहाय बिदिनो देरलाबाय जोंहा मामिया ना मामि बिगुरखौनो सोलाबाय गोदै गोदै नङा नङा इउ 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 गोथाव गोथाव सोरहा सोरहा नारें जुम्ब्रा जाफेरखो लोगोफोर हेनामना जाबाय आव दादा गैया दादायालाय अबाव दानो फैनो दासो 12था जादों 2थायावसो गयो दादाना मायाव आयौ गरम जादों न' सिङाव बिबा दंफां सायावनो थागौमोन ना जोङो लाइनाव थानो होननानै फांखायाव थानो होननानै थाबाय गरमसो जाबाय नै Stambi. Itu nanti. Tunggu suka cepet. Terus tangkap di sana an di balu kan itu. Hello, logoफोर फैदो लाइभआव सोर मा खालामदों कमेन्ट हरदो लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदोलाय साबस्क्राइब खालाम खिथा ओमफ्राय लाइक खालामनो खिथा इनिफ्राय नायबाय थानो खिथा भिडिअखौ माथो गैयानो रावबो
बै आगै सासेयाबा मा लिरखो आं बिदि आखरखौ सिनाया नामा भाषानि आखर Hei, जाथ'नाङा र' संख्रि गोलोमफ्रुजोबलायनाय जाबाय थाबाय जाथ'नाङा ना आं बिदिबा लगायनाय नङाहाय या जादो आरो जादो आंहा मबाइलाव थाल लादो नालाय होख्लायदों इयो जानाया बुजागोन दाहाय आंजों गावहा सिगां जानाया र' जानांला हामा दलद थाथ' दैखौ दोनहरना डिस्टार्ब जादों Ini ada. Ini ada. Ini. Rohero. Garang. Apa? Ini koda. Ya. Papa bisa kemana? Saya yuk. Iya. Jangan nama semur lagi sini. Papa. Lalu berada nama. Nareng san apa koi? Aisar. Nareng. Sayang. Enggak kenal sayang aneh. Bekor zakan lima. Bukan baca nanga. Bekor apa sih dijupai bani? Sanain dulu behai lagi per. Sanain deh. Tes di kamarnya. Tes kamarnya. Boria. Ketahuan. Undunan maba megon tete menjadi aneh megonan kiwa-kiwan. Koromo. Isi rabau नांगौहाय साननैसो राबावबाथाय बिराद गोथावथार जागोन जि गोथाव जादखा देग्लायसो थाइदों लोगोफोर सेमोनबो थाइदोंमोन आरो बेनिफ्राय सेमोननो फिथाइयानो थायासै दायो थाइथामसो थालांदों खालमासि बेसे बुरजा थागोनथाय मिथिला आरो र' बेगरखौ गारदो सानैजों जानोसै ना ओमफ्राय दादानो दाहाय फैबाथाय आरो थाइसे लगायना होनोसै दोनबाथाय गोखा जायो नालाय स्कुलनिफ्राय फैगौ मानि गोबाव जागोन ना इयो बेगर गोलैसो गारदों बोरै सामब्राम गुफुरालाय सामब्राम गुफुरा बबेथिं थांखो बबेथिं बबे गोमाबाय सामब्राम गुफुरा बबेथिं थाखोनो दसेल' मोनबाय माथो देना होनोसै दाना थिं टक' थबसियाव देनो आङो नों जानो हागोन जानो बानलु बानलु जानो हायाना आं देग्रोनि दे इयाव दे थबसि देबाय हालाहाय आङो माब्रा देथारबाय आं नै रानिया माबा सिगां जाथारो आखाइ सुनो लाखाबायसै नों एरजाइनखौ बानलु होयिखौ जादो मा बानलु जानो हानाय नङाना गोजा जालायनाय
गोथाव जानोसै जानायना नायनि र' आखाइ सुनि र' गरमथार आखाइ सुनि गिलासाव दै हाय गोजौआव जिरायनोसै हाला गाहायाव जिरायनो हाला गोजौआव जिरायदो मा सियाराव जिरायना जानोसैहाय नों फुलाव जिराय जानोसै नै लोगोफोर दाना हा दै लायनो सियारावबो जिराय जायाहाय जिरायबाथाय गोजौ गाहाय जायो नालाय जादो गोथाव हा गोथाव ओइ आंना मबाइल माबानायानो फाहे फाथे जालागासिनो जाला जानोसै नै लोगोफोर दाना जागासिनो दे आलुदोंहाय बिरादनो बानलुआ एसे जानायावनो ओरैजायनिखौ जानाङो गोमोनो गरमाव गोलोमफ्रुलायनाय सोनारला सोनारलि खालामनाङा आंनाव गरमाव बरियाथार बेगरखौ जानाङा बिराद गोदै गोदैथार जादों मा ओंख्रिलै बाजै होनदों कमेन्टखौनो सिनायहरलायबावला गोजाननिफ्राय जाना ओंख्रिया मा ओंख्रिमोनथाय बावलायलांबाय अ माबा लावजों आलु आगै इनिफ्राय नै दायो जोङो बिमा फिसाजो सानैजों सान्दुं गोसानि थाखाय नारें जागासिनो दङ जोङो ओरैबायदि गोथाव मोनदों नारेंखौ गोथावथार
माथो नारें खाजिसो आंलाय बेखौनो ओंखामसो नंदों इदि होनदो नारें खाजिसो जादो आगै नारें जुम्ब्रा न'नि थायनायमोन गोथावथार गोथाव जोलैजार गोजा गोजानो नोंसा मा ओंख्रि जानाय आगै हे दादिखौसो होनदां मा ओंख्रि जानाय दादि होनना सोंहरलाय मा ओंख्रि जानाय दादि दादि थुमु एना बिमा दादि थुमु हेना बिमा जायो दा मा दादि थुमु हेना बिमा जाखो दादि थुमु नङा नायो दादि आरो बेलेग बिसोरना गरमथार गोलोमफ्रुजोब्बाय नै मामियाबो ओरैबायदि अबस्था लाइन थांना होबाय नालाय फांखा गैला गोदैथार गावना बानलु होआखै नालाय इथिंजाय आराम जागासिनो दं आरो नों बिराद गोथावथार नारेंआ गोथाव जार जोंहानि आइमोनानि जोलै खोमाहाय आइमोनानासो इदि गोथावथारमोन जों जाफैबाय थायोमोन नालाय रज'फैदों खोमा आखाइ सुदों थाइसेखौ जाजोब्बाय जों बिमा फिसा सानजा oh 50% थांबायानो माथो पापानि हसमोन लानांगौमोन पापायाव थांखोबा पापाया गोथाव गोथाव रानिनि आं हाया आं दिरायसै आइ ना बाम जानो लुबैयो जादो ओरैनो बिदैखौ आं एसे लोंनि बिदैयाबो बानलु गोसाथार खोमाहाय आयै गोदै खैरोम दैरोमनो आयै गोथावानो बुंनो हाखाया खैरोम दैरोम बाम जाबायसोहाय बाबा हालां हुहु हाहा जालायनाय जाबाय बानलु गोरानखाय एकदम गोसारथारदों गोसाथार नों सामब्राम गुफुर गरनै थानायखौ मोनजाफ्लांबाय नामा जाना दे मोदै गजोब्बाय बाला ओरैबायदि गोथाव नारेंआ जि गोदैनि गोथाव जानायलाय रानिनिखौ जानो बायो बियो लायनानै थांबाय दुगै नागिरनाया लाय रुवान बिदिखौ लोंनि नों लोंनो हाया ना इमान गोसाखौ जादो नोंहा आखाइ सुहैनो आं साबोनजों
साबोनजों आखाइ सुनोसै आं आखाइ आलु जानो गिबाय रानि एसे जास्राबावनि र' बिराद गोथाव लोगोफोर लाइक खालाम लाइक आं आखाइ सुनोसै गोलोमजोब्बाय आं सना लोखि जाखांबायना जाखांबाय हारसिं जागासिनो आखाइ सुनोसै दालिम जानोबा दालिम जानोसै नै एसे थान्दा मोनथोंसैहाय ओंखायनो दालिम जाबावनोसै उदैया थान्दा मोनथोंसै बानलु जानाया Enggak masalah talim kok. Sa? Kala? Karba? Man gak ada musim pun sekarang ada mbak. Udah tanda mana ini baru sampai nah makanya ada mendek udah tandanya नै बानलुआ बेगर बासिनायाव रानिया बानलु होननानै दोनहरदों सामब्राम गुफुर गरनैखौ नागिरबाय थादोंमोन आं थादोंसै मोजांसो बेखौनो आंहा गरसेल' होनानै देनानै जानो मोनबाय बांद्राय होबाबो मोजांसिन नङा नालाय गरसेयानो मोजां जाबाय एसे मोदोमबानो जायो सामब्राम गुफुरजों बिराद दुरबल मोनो आंहा बांद्राय जाबाथाय गोथांखौ गरसेल'आनो मोदोमबाय बिराद गोथावनो मोदोमनायबो मोनो ओमफ्राय खिन्थु आंहा जानोबो लुबैयो आरो खिन्थु देहायाबो बांद्राय जाबाबो मोजां नङा नालाय ना लोगोफोर नागिरगासिनो गा बेगर सारनानै गारदेरना दोनहरदोंबा जाबाय जाखांबाय साफा apa बेयावनो गारबाय गरमथारहाय लामनो जायगा गैयिखायनो एसे राननांगौहाय बाला जि सुनाय टाइमबाथाय थाङो एसे रानस्रोगोन एकथासिमहालागै मोनोबा बाहेरायाव जिरायनोसै दे सनाफोर गरमा हाला ओरैबायदि गरमथार ना
थ' मामि बाहेराव जिरायनोसै सियारा ला नोंहा नङाबा थुला ला रानिया जोंहाना एकदम ओरै माबा गोलाव गस्लाखौ गानलाबायदो नायलाय अर्डार खालामबाय बेनिफ्राय गोलावथार गस्लायानो गुसुंसो जागोन नंदोंमोन बेखौनो गानबाय थायो खोब मोजां मोनथारो आरो थ' बबेथिंजाय जिरायनो लेसु सिङाव जिरायनो ना नैयाव जिरायनो ओइ नै ओरैजाय फै मा ओरैजाय जिरायनो मटर साइकेल खाथियाव बेयाव थान्दाथार मामि ए प्रासा नोंनिया सिखारना दोनथां गरमाव बार खोलो खोलो जिरायफैबायहाय लोगोफोर जि आरामनो गोलोमफ्रुजोबबाय अबस्था गैया नारें जाखांनानै ना मामि ओइ नै जानि नारेङा नाहरलाय नै जे मबाइलाव ओइ नै बै नुहुरनाया बैलाय बैयो थाइनै दंबावो इनिफ्राय गोजौआव थाइसे दङ गोजौनिखौ नुहुरनाय नंला खोमादां ओइ गोजौआव ओइथिंजाय मबाइलाव लुदियाखौ नुहुरबाय सान्दुङा जि जोंख्लाबलायखादोंहाय लोगोफोर नै नायलाय नै बाबायाबो नै साथा लालायदों ओइ नालेंखर जानो ओइयाव नालेंखरा हाननो हायाना आं पापायासो हाननो हायो नालेंखरानो थाइथारा जोंहाना बारा थाइसे थाइनैल' नालेंखरानो इनि देनां जागोनब्रा फुजायावसो जायो दा नालेंखरखौलाय बिबाथामोन फैबासो जागोन बिफा जायाबो जायो नै इखौ माखौ नालेंखरखौ आथिं लानानै जाया बिमासो लानो हायो ए नालेंखरखौ ओमफ्राय जायाबो जायोबो बाय आंखौ फिसाया फुथुला बायदि सोंजोबो दाख्लै खालामदोंमोन आंबो जाबावनि ससे दालिम रानि ओमफ्राय मामि बेयाव मबाइलखौ दोननि र' माबा गंसे लायबाव सेरबावसै होनबा है आबौनि थांखुसो आं नाङा दोनै आबौनो हैथां आबा थांखु हरलाय गरमथारहाय लोगोफोर गोलोमजोबखायोहाय जोंहाना दिनै दाउदैजों आलु मोनबाजै जोंहाना दिनै दाउदैजों आलु ओंख्रि होनदों बा मालाय नोंसोर दाउदै जाबाय थायो खोमाहाय मालाय दाउदैजों आलु ओंख्रि होनदों दादैया दाउदै खिथाबाय थायो दाउदै ओंख्रि ओंहाय माबा दाउदै ओंख्रि खिथाबायना दाउदै जाबाय थायो खोमा ना दाउदै जाबाय थानाय मेगि जायाखै मेगि नोंगा सोरबाखै जादों
ini बार फैखादों ini आरामनो मा एसे मोजां बार फैदों नुवाखै बार खोलो खोलो बार गोजोन फैथारदों बार खोलो खोलो बार बारनायजों Udah letak kanan iya lain begini bahir tanda mungkin haganangguhai mami tanda ane kenapa hagadang hagadang ini bersai apa bersai apa bersai guguk sekali bersai guguk sekali motorcycle ko cikana mobil ilai mami yang motorcycle ko cikang cikadeng hai kain cikang bayang ni motorcycle ko cikang lai jale deh ompay nang ko cikang ni dai mba ilai ayo habab sekolah der nai angni dunu sekolah der tarbai आं भिडिअ बानायनायाव गोरलैसोमोन गोरलैयानो सिख्ला देरलांथारबायना नोङो उन्दैयाव नोङो सिख्ला देरलांबाय ओमफ्राय आं उन्दुसोमोन आरो पापानि रुमाव उन्दुदोंमोन ए ओमफ्राय उन्दुनायाव सिखारफिनदों आङो उन्दुनाया ए इसाना ए आङो उन्दुनायाव सिखारदों ओमफ्राय आङो मेंग' जाबाय आरो मेंग'बो जालायलायदो दैयाव मेंग'खौ दानो रोङो ससे मेंग'खौ दानो रोङा आगैयानो फिसाथारालाय आं बे फिसाथारसो नोंहासो मेंग' जानो रोङो बिफासाया जानो रोङाथ' आरो बिफासायालाय आगै फिसासासो दा आङो फिसा जानांगौ आरो ini gusla kana ini gusla kana nama बिफासाया गस्ला गाननो गिदिर गस्ला गाननो रोङाथ' आरो नोंनि बायदि फिसा गिदिर गाननांगौ गोलोमदो फिसा गिदिर फिसा गिदिर गाननांगौनोहाय मा जाखो Tadi motorcycle sekolah. Tadi motorcycle sekolah. Tadi motorcycle ko? Motorcycle ko di kai. Tadi motorcycle lah. Bang bulakku nah ini doh. Besi adar sakhe unduna dong na sandung nang dena madu nah ini. Ini unduna dong. Bang bulak. उन्दुथो बे एसे सान्दुं नांदों बेदाव नाङा थाथों उन्दुथों बांबुला सान्दुं नांदों एसे बेसोरा थिंखौ ओरैजाय खालामनानै होनो उन्दुदो अमा दै नै आंना बांबुलाया उन्दुदों अमाया नै लेमनो जि गिदिर जाखाबायहाय लोगोफोर आंनि अमाया नै सिनाया बारा इदांबालाय दानो उन्दुगोन आरो उन्दुना सोखायोबा मानसि नुबानो आदार लाबोखै दे सना दा लाबोगोन आदारखौ दसे उनाव होगोन दे उन्दुथ' बाय बाय बांबुला
बाय बाय Bisbi. गारि फैदों थब सान्दुंथार खार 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 सायायाव खार Jirai. जिरायगोन र' जिरायनोसै मासे दाउ खिथु बायदि रायलायबाय थायो नोंलाय नै जोंहा ना फुला लोगोफोर नैबेखौ ओंख्रि जाग्रासोनोहाय गायनानै होदों नै जोंहा बे माबायाव हायाव गायसिगोन आरो नै माबायाव गायग्रोदों पेकेटाव एल'भेरा नैबो एल'भेरा औ नैखौ जि मोजां नुयो आंहा नै बिलाइआ रोजा रोजानो Neighbor, neighbor. Neighbor, neighbor. अबेयो Neighbor. नै Neighbor. Neighbor. Neighbor, neighbor. Neighbor, mommy. बारायलायो नै बेनो रज'यो आरो नै बिलाइनि बे फिसा फिसायानो Mommy. औ अबेयो नै बेबोथ' आरो नै पापाया बायनानै गायदों बेबो माथो नै बिलाइआ रोजा जा आरामथार नै बेखौबो मोजां नुयो आङो साफा खालामनायानो जाथाराखै नै अबेयो अ नैयो नै बेखौबो मोजां नुयोना दादा लाबोनायमोन बेखौ ना बे मोजां मोजां नै बारायलांबाय आरो अबेयो नैयो गोजौआ आं लाबोनायमोन बैयाव बिबार बारदों आरो ना मामि बिबाराबो समायना समायना नोंथांमोननोबो एसे देखायनोसै आंनो जोङो बिमा फिसाजो सानैजों नै बिबारा जोंना खामसालियाव गलाप बिबारा अबेखौ बेखौ आं लाबोदों आरो मानसिफोरनिफ्राय बायनाय नङा इयो मा अबेयो ओइयो ओं फै गोलैगोन मा बेयाव थाहैनोसै गरमाव लाइन फैबाय खोमा पापाया माबाबाय दुगैबाय ओइ गिसिबखौ थिखां थारुन गिसिबा आंबो हरदो गैला हरदो बाल एसे बिमानो नोंलाय बिमा अनखायो दा थेंक इउ मामि थेंक इउ मामि आइ थेंक इउ जाबायलै मा नों जादो जाबाय दे मा मामिनि होनायखौ जानोसै आं गोथावनो जाबाय मा नोंबो जाबाय दे खुदुमसै होनायनि आंखौसो खुदुमग्रोनोसै खुदुमनायानो बिदिसो जाबाय जोंना सानैबो फिसाजोआ खुदुमनानै होबाय बेसे मोजां बिराद गोजोननाय मोनखायो ओइ गेलेनोसै आइ सना गेलेदो मा बारा सान्दुङाव थांनाङा दै इ सायहायावनो गेले इयावनो गेलेनोसै ओंखाम ओंख्रि गेलेनोसैलाय आरो बारा दावबो नाङाब्रा बेयाव गेले एसे गोजानाव थां आंनि आथिं सेरद्रायाव गेलेयाना ओइ मा लाखो थालिरनिफ्राय मेगन बायना लादों मानि थालिरनिफ्राय सारियालिनिफ्राय नैखौ जायो ओंख्रिजों बेदरदिखौ जायो बेदरजों दे सं आं जानि
बेदरनि गैयाबा लायाखै आङो बेदर खालामबाल इखो बेदरखौ लायाखै इनै बेदरला अबे बेदर बेदरानो माबा बिलाइ गोरानसो ये मामि थाइजौ गैलाथ' आरो tinggal ang aku tatam danika tatam danika dala ho maka ay brasa ko na nungnya Okhana tapi Sungbai Rong selain deh maka selain itu sih kesli laita nang sikakौ yaवसो दोनफैजोबदों ओंखायनोथ' नागिरबाय थायो आङो Ini balu golan. Baनलु गोरान आखाया लुलायबायहाय आंना दहाय माबा लगायनाया जुमब्रा नारें जुमब्रा लगायनाया आखाया लुलायबाय लगाय नङा लगाय गय जानांगौमोनहाय मामि गय जानोसै दे आङो गय खावनानै आं गय खावना जानोसै गय लायनो दे थांलाय पापाखौ हस्पन होनो थिनहैलाय मा नोंसो लायबाय गयखौ आं लायगोन र' मा होनदों गय दं जानो फिसाजो गय लाबोबायहाय र' दोन आयौ र' नोंना आखाया हानांजोबदों Misalnya apa tadi? नों गायजाया नङा Gajayo pasti nggak? Pasti nggak? Mami. Anak sudah dah nuna. Anak sudah. Ada ambil lain ni dah. Bye bye. Untuk si beda gila. Beda gila. Mau gila? Beda gila. Untuk dapat. Bedor gila. Sari ale bondo jabai. Mune akaran bondo jabai. Bedor lain थांदोंमोन जा मामिया. Sari ale bondo jabai. Ini bondo jabai. Obe. Ini bondo jabai. Obe. Ini. Bondo jabai थ' आरो. खोमसिसो जादों नै मबाइला Itu membibai. Itu membibai. Itu membibai. Lagi. Bondo जाफिनबाय. थांलाय फैलाय खालामबाय थांला. Baba. Nah. Ini bidung membibai. Bidung membibai deh. Bidung membibai. Labu.
दोनसै खोमिखौ जागोन दे Hei, beras gak kar jangan. Nah, ada wudhu deh. Nah, yang acik deh. Nah, yang cuci deh. Yang leka pray deh mah. Yang leka pray aja mah. Oh. Nih, di. Saya malapa. Oh, daudaiku malapa saya arna ageinsa. Oh. Tadi, malapa daudaiku saya na. Malapa saya nih. दाउदैखौ जायो ओमफ्राय ओंख्रिबो जायोना मेगिबो जायोना ओमफ्राय मेगि जायोना आङो बिसिदलिलै नोंनि बिसिदलिनो दे नोंनि बिसिदलिनायखौ नायनोसै आयै रोंथारबायहाय नै जोंहा मामिया बिसिदि बि सि दे लिरफिनदो ब्रासआ गाज्रि जाबाय नामा नै ब्रासखौ इदि खालामा सुनांगौ दोन आयै अबेनि ब्रास मोनबाय थानो इमान दाम लायो ब्रासखौ दोनदो मा हर आं लानि ब्रासखौ गुड गार्ल आंनि मामि गुड गार्ल बालायाव गेलेनानै गाज्रि खालामजोब्बाय बि सि D लिरदो D गुड E लिरदो E लिरदो दे E लिरदो गुड भेरि गुड जाबाय मामि मोजां दिनै हराव आं फोरोंना रोंबाय दाना मा दाहायबो लिरबावगोन दे मादै दा मोनायावबो लिरबावगोन दै जिखौ लिरलाय जिखौ जादोंथ' मा जादों गुड गार्ल इन्टारभिउआव रोंसिगोन नामा रोंथारबाय दे आइ जे ओं जेखौ इउखौ रोंबाय जेया ओरैयालाय ओरै खालामग्रोनायालाय ओरै खालामनानै ओमफ्राय ओरै खालामनायालाय इदि खालामाबाबो ओरै दंमोन ना जे मोनसे इदियालाय जाबाय दे जाबाय रोंबाय नै एबार एसखौ S STUPWXYZ hayang ebar sikau sorry sikau nei chia nei mami chia nei ko ebar nei खर' सारोम सोमोन्दाहां ebar S ko L O nei O ebar Q na सान्दुं गोसाखाय खर' सारोम मोनदो लोगोफोर Q nei Q उन्दुनो ओंखारबाय ओंख्रि मोनबाय दे जानोसै दे दुन्दिया दुन्दियाखा एसे मोनबावनांगौ दुन्दिया होखांबा जासिगोन आरो ना दे जानोसैहाय नोंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ सिख्ला देरबाय नालाय
सङाखै ओंखामखौ सङाखै ओंख्रिल' जानग्रोदो है थोरिका ओंख्रिखौ सिगां जाग्रोनो लुबैनानै जानबाय आरो नों ना हलाय ओंख्रिखौ संबाय दुन्दिया आयै दुन्दिया बिलाइ बायदिथार माबो मोनामस्लाय गोथाव मोदोमलायदों दुन्दिया खुनसुलि मोनामदों मा मोनामदों खुनसुलि मोनामदों खुन्दुलि ए खुनसुलि मोनामदों खुनसुलि मोनामदों दाहाय आं पापाखौ हस्पन होनो आङा थां होनो खिथाय थां होनो खिथाय थां पापा मामि हस्पन नांगौ ना होनबाय होबायनो सेबोनो दै आं लिरनि दे ए बि टि नेटानो जोबलांजोबदों आंना बि थ्रि नै थ्रि रानिया एबिसिडि लिरगासिनो थ्रि थ्रिबो लिरबाय दे लिर दे बालायाव खोब मोजां मोनदों लिरनो थ्रियाबो उल्थासो मा नोंना रोंहांथारबाय दे एबार स्कुलाव थांनो हासिगोन ना एबार एप्रिलनिफ्राय स्कुलाव थांसै नामा सिख्ला देरबायहाय मामिया जाना स्कुलाव थांनो हासिगोन जोंहा मामिया ना मामिया ना पापाबो नाङा मामिबो नाङा दादिबो नाङा नोंनो हेना दाङो थांगोन ना अबेयाव स्कुलाव ओइ बिमा बिफाजोंसो थाङोबाल हारसिं थाङा नाङा हारसिं थाङा आङो देरबासो थाङो दा हेनाबो देरबासो थाङो दा सिख्ला देरबा थाइगेर दङ दादा दाङा दादा हेना थांगोन दा ओमफ्राय दाबो गैया दादियाबो थांखाया आइनाबो थांखाया जोंनाबो थांखाया पापायाबो थांखाया मामियाबो थांखाया थबबो थाङा ओमफ्राय स्कुलावथ' मोसानांगौ दहाय स्कुलाव मोसागोना मोसायाखै मा मेथाइखौ मोसानाय बोरैजाय मोसानाय बागुरुम्बाखौ देलाय मोसालाय बागुरुम्बा गुरुम्बा हाय बागुरुम्बा आयै दाब्लिउखौबो रोंखुमानानै दङ आइ दाब्लिउ एक्सआलाय एक्सआ एक्सखौनो रोङा नोङो ओरै खालामनाय ओरै खालामनायखौनो दानफुनाल'सो होनांगौ ओमफ्राय ओइथिंजायनिफ्राय लाबोदो ओइथिंजायनिफ्राय लाबोदो ओइथिंनिफ्राय लाबोदो गेजेरनिफ्राय दानफ्रुबोदो बेनो जाबाय दा बेनो आख' बिदि खालाम बालायावसो लिरनो मोजां उन्दुनो ओंखारदोंहाय Mami jalin. Mami jalin. B T B E F E H F H F निफ्राय जियालाय जिखौ बावबाय A B C D E F G H जाबायानो दा रोंबायानो दा साफा रोंजोब्बायहाय नोङो हारसिंनो रोंबाय फोरोंलायनाङासैनो नोंखौ मालाय बहियाव हारसिंनो लिरनो रोंजोब्बाय
सिन लिरनाय सिन लिरदावनो लिरनो रोंलांजोब्बाय जोंहा मामिया Abun bun B si C D E F nah I D K'खौ रोङा रोङोमोन दा ओरैया ओरै जाबायथ' ओरै ओरैया बावो आरो ओइथिंजायनिफ्राय ओइथिंजायनिफ्रायसो उल्था जादों ओमफ्राय ओइथिंजायनिफ्राय बोबो ओरै बोग्रोयोब्रा ओमफ्रायसो ओरै ओरै खालामो ओइथिंजायनिफ्राय ब्रा बैनिफ्रायसो नै ओरैजाय नै ओरै जाबायना ओमफ्राय ओरै ओरै बावो गावहा दे इदि लिरलाय खनसे लिरलाय आं लिरनायखौ बो थै दिसो जाबाय नोङो आं बानायबानो रोङो दा इखौ खनसे बोग्रोनो इखौ बोग्रोलाय ओमफ्राय इनिफ्राय ओरै बोबो इखौलाय मानो आखाइखौ थिखांदो बाल ओरै खालामग्रोदो ओरै खालामदो ओमफ्राय ओरै खालामदो खालामदो खालाम इनोखाबा जाबाय दे बोलाय दे हायाबा थाथोंसै दा मोनायाव लिरनोसै दे गरमथारना दायो A B C D E गरमथारहाय E F G H I नों उन्दुनो ओंखाराखै मा K मामि K नों उन्दुनो ओंखाराखै नामा होनदों ओंखारबाय उन्दुनोसै होनबालाय लाइन गैया दाबो सङा आं जानोसैमोन ओंखाम ओंख्रिखौ उन्दुनो ओंखारबायसो लाबो जानि हरलाय दाबो सङाखै ओंखामखौनो दे सं माबार गोलैबाय आरो लायफिनबावबाय दासो संगासिनो दं संदै गोलैजोब्बाय ओंखामा बाय अमा थांदो स्कुलाव दे जागोन औ
บ้านมาเลยไปต่อเล็กมาเลยA B T เลเชีย T B come back come back turn up come back let's come back and the country bing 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 mami mình phải mami mình phải không mau mẹ mà không mau bài Mungkin nama nak kima bar nang yang kamu ni yang belum karbang. Rồi Mumbai lấy Mumbai. Rồi. Deh. Hello logoफोर फैदो लाइभआव माथो सासेबो गैला. कमेन्ट हरदो रायलाय हरदो. लाइभआवनो रावबो गैयाबालाय मा जानो लोगोफोर. इमान बुरजा आंनि साबस्क्राइबारफोर दङ. आंजों रायलाय हरदोना लोगोफोर. मामि जादो. नै जाहा मामिया ओंखाम संनानै होफैलायबाय आंनो. लाइभ खालामनानै जिरायनानै थाबाय थानायखौ नुनानै. जाबाय दे मा? मामिजों गेलेगासिनो आरो आं. आखाइखौ सुयाव. आखाइखौ दे. ओइयाव सुरबाय. Papa मारिदो. खायबा मारिबाय थे. आं गारि दे. फैदो लोगोफोर इनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै होदो सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा. नै लोगोफोर ओंखाम संनो नागिरदों जा मामिया. आयौ हाबाब. लाबोबावदो आं जाबावनोसै नोंनि ओंखाम संनायखौ. आंबो एसे जानोसै बाल लाबोदो. दे मोनबाय. दे लाबो दे खुरनानै. लाबोद' ओंखामा लाबोद' ओंखामा जल्दि लाबोद' आं जानोसै रानिनि ओंखाम ओंख्रि संनायखौ. वाव मा ओंख्रि मा? आलु ओंख्रि ओमफ्राय मा? बेदर मा बेदर? अमा बेदर? ये जानोसै दे आं होमबा. आखाइदों. बिदिनो जानोसै आं. आखाइ सुग्रोनांगौ. आखाइ सुबायलायनो. इथिंजायसो सुखांबाय ओमफ्राय जानोसै आरो दाना. जाया दाखांबाय नोङो. आखाइ जाखांनायखाय आखाइ सुबाय. पापा मुरिबाय. पापा जाथोंसै. संनो गालासिगोना. हाथियाव थाङोलै. ओंखाम संदों. पापा मोनफैबाय. मोनफैबाय. ओंखाम संदों आङो. मालाय आं दसे मबाइल नायस'नि. सुसमा मामा. kecil. Sampai asing. Pim pada bim. Mami.
Apanya nama? Alah, salah hai. Apa? Mas mana? Tangsih hai uन्दुनो ओंखारबाय न'सिम थांसै. Rang mau dunia. नोंबो उन्दुसै लाइन फैबाय दा. Oh, respect. उन्दुनोसै. Papa दुगैहैबाय खोमा. Ini thaya gede kan. दोननोसै दे लोगोफोर लाइभखौ दिनै आरो मालाबा बानायसिगोनलाय दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो बानायलायगोन लाइभ बाय बाय लोगोफोर दोननोसै दे दोननोसै